खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डआ बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जे माने भैरागुरि गामि बे खाथियावहाय आरो बहाय माने बुंनो थाङोब्ला बर' गामि आरो बर' आरो ओमफ्राय मुस्लिम बेखिनि जायगायाव दङ आरो बहाय नुनो मोनदों दिनै बर'फोराबो बे बोथोराव जेनेबा दैज्लां बोथोरावसो माइ आबाद खालामनायखौ नुनो मोनोमोन नाथाय दायो मेसें बोथोरावनो माइ आबाद खालामनायखौ नुनो मोनदों केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो खावलायदों दिनै नैबे दैज्लां बोथोराव जिहेतु बिराद खरां रानस्राव बे रानस्रावबाबो दिनैनि समा नैबे फोथारावहाय भैरागुरि फोथारावहाय उदालगुरि जिल्लानि जि भैरागुरि फोथार बे भैरागुरि फोथारा खोब सोमखोर महर लादों समायना गोथां महर लादों अब्ला नाय जोंनि जायफोर आबादारि बै आबादारिफोरनि जितु मावनाय बे मावनायावहाय दिनै नैबे सलारजों दै दैखांनानै बिथांमोना माइनि आबादखौ बे बोथोरब्लाबो बिथांमोना खालामनायखौ जों नुनो मोनदों दा बेयावहाय देखायदों केमेरा पार्सन बिथाङा दिनैनि नैबे समाव माइ आबादा बोरैहाय सोमखोर महर लादों नैबे फोथाराव आरो माखासेथिं गोरान नाराखौ नुनो मोननाय जादों दा बेवहाय थारैनो आइजोफोर दङ बे आबैया माइ गायनो फैदों ओमफ्राय मा माइ गायदों माबा बरुवा माइ ओमफ्राय माबायदि बे माइया मा समाव हाहैजागोन मा मासाव हागोनथाय दैज्लाङाव मोनहैयो आरोना दाथ' मेसेंसो दा मेसें दे थारैनो बिथांमोना गायदों आरो गायग्राफोरा दायो बेवहाय दङ नायबाय था नायगिरि नोंथांमोन नै बिथांमोना खोथिया फुदों आरो ओमफ्राय माइ गायदों नै बिथांमोना केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिगासिनो दङ मेसेंनि आरो बे मा माइ बेयो बरुवा माइ गायदो दायो बरुवा माइ गायदो एनके होनो आरो माइनि नामाबो बेलेग बेलेग दोङो दा बेबा एनके माइ आरो ना दाथ' बोथोर नङा माइ गायनायनि गामियावथ' गाया जोंनियाव गायो आरो नोंसिनाव गायो आरो ना जोंनियाथ' आरो गोरियाफोरदो सावजाबाय गन्दगलाव बिराद गोजानाव थाहैनांबाय लिरे ओमफ्राय दा लासै गामियाव थानानै दा बेफोरबायदि खालामदो आरो खेथि थिगानो दा जों देखायदों बहाय थारैनो गुबुन हारिनि मानसिफोरबो दङ बहाय माइ गायनो फैदों साधु কৰিছে ना ভাল লাগিছে না এতিয়া খেতি কৰি ভালে হৈ আছে আৰু না ঠিকে আছে দे थारैनो केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिबाय आरो जों गायग्रा बिथांमोननिफ्राय जों लाबाय दायो बुंनो थाङोब्ला नैबे बोथोर माइ गायनायखौ बोथोर होननानै बुंनांगोन नाथाय साइन्सनि मुगायाव बोथोर नङा अराय माइ गायनायनि मोनसे साइन्सआ दिहुनना होदों जेला बे एनके माइखौ बिथांमोना गायदों दा बेबायदिनो आबादारिनि जिथुनिखि जि माने रेभुलुसन बे रेभुलुसनखौ दिनै नुनो मोननाय जादों नैबे बर' एरियायावहाय भैरागुरि गामियावहाय गोजोन्थों।